खुलुमबाय। दिनै 30 अक्ट' मंगलबार बाराय गोजोन सुदेम फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो दिनैनि गोदान रादाबाव बरायबाय। दासिमनि मोननैसो गोदान खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। दिनैनि गाहाय रादाबाव दङ एक्स एनडीएफबी बारग' दैदेनगिरि डक्टर दिरेन बर' बिथाङा भारतनि गौस्री सन्मान बान्था मोननो हानाय जादों। बिथाङाबो सासे बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि। बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। साननैसो सिगां उन्दै ट्राइबेल सिख्लाखौहाय मोजां मोनफ्लानानै जिनाहारि खालामना भाइरेल खालामग्रा आमिर हामजाखौ मैया पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सालाकाथि बाजारनि आमिर हामजा होननानै सिनायथि मोननाय जादों। गोबां आफादफ्रा गोबां सोमावसारनायनि उनावहाय आमिर हामजाखौ हमनाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। ओनसोलनि सुबुंफोरा बेबायदि दहरना होदों, बेखौ फासि होथारनांगौ। बेबायदिनो गोबां ओनसोलावहाय जिनाहारि खालामनाय, जबरदस्ति उन्दै गथ'फोरखौनो जिनाहारि खालामनानै लाइफफोरखौहाय धंस' खालामनानै होनाय जायो। बिनिखायनो बेखौ फासि होब्लासो गुबुनफ्राबो गिनानै बेबायदि जिनाहारि खालामनाय नङा। बिनिखायनो बेखौ बिदिन्थि हिसाबैहाय फासि होथारनांगौ होननानै दाबि दैखांदों। बिपिएफ हानजाया बिपिएफनि 3 इउपिपिएलआव हाबहैगोन होननायखौ नंखाय माब्लाबाबो 11 जन एमसिएलआ थांनाय नङा इउपिपिएलआव होननानै बिथांमोनहा बुंदों। इएम निलुत सरगयारिया गावसोरनि मावनो हायैखौ मोनदांफुनानै बिपिएफखौ जानला मोनला सोंखारिगासिनो दङ होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बिथांमोनहा 272 कौटिनि खामानिखौबो दासिमबो मावनो हायाखै, ओरैनो जिरायनानै दङ होननानै बिथांमोनहा बुंदों। आरो 40 कौटि मार्चार्सफोरनि थाखाय राङा रेडि दंखायो होननायखौबो दासिमबो बिथांमोनहा मावनो हायाखै। बिथांमोनहा खुगायावल' बुंदों होननानै बिपिएफनिफ्राय उल्टा बुंफिननायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। इउपिएससि आनजादनि बिथायखौहाय फोसावनाय जाबाय। सेथि मासियावहाय श्रुति शर्मा जायगा मोनदों आरो नैथियावहाय अंगिता आगराल, थामथियावहाय दामिनी सिंगला। गासै 685 मासिनि थाखाय फोसावनाय जाबाय। आसामनि 2 सुबुङा बेवहाय उथ्रिनो हानाय जाबाय। शिल्पा कानियार 506 रेंकआवहाय उथ्रिनो हादों। देबज्योति बर्मन 639 रेंकआवहाय उथ्रिनो हानाय जादों। बे आनजादजोंनो आइपिएस आरो आइएएस जानो हायो। दुखुनि बाथ्रा, गोदानै दाजानाय मwnसे आफादनि बुंथिगिरि रंगुल बर'आ गावनि देहानि उसुबिदानि थाखाय बिबान एंगारनो गोनां जाबाय। बिथाङा जाब्रथाय जानानै फारसे आथिङा थाबायनो हायि बायदि जाबाय। डक्टरा बोसोरसे जिरायनो थोननायाव बिथाङा गावनि बिबानखौ एंगारनो गोनां जाबाय। रंगुल बर'नि बुंनाय बायदिब्ला बिथाङा बर' हारिनि खामानि मावनो मोननानै गोजोननाय मोनदोंमोन। बिथाङा बुंदों, जिउआवहाय फारसे आथिं नोरजिया लानानै जिउ खांनांसिगोन बायदि मोनबाय। हारिनि खामानि मावनायखौ बिबान एंगारनो गोसो गैयामोनब्लाबो देहा नोरजिया जानायनि थाखाय बिथाङा बिबानखौ एंगारनो गोनां जाबाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बड'फानि सिमाङा जाफुंथों होननानै बिथाङा गोरबोजों खावलायदों। नगाव बद्रा पुलिस थानाखौहाय सावनायावहाय थुलुंगा होग्रा मास्टारमाइन्ड आसिकुल इस्लामआ पुलिसफोरनि आखाइनिफ्राय खारनो नाजानायाव गंसे गारिजों एक्सिडेन्ट जानानै जायगायावनो थैनो गोनां जायो। गारिनिफ्राय बारजुमना उन खारनाय पुलिसफोरनि गारियावनो सौग्रावना जायगायावनो थैदों होनना मिथिनो मोननाय जायो। आसफिलिना दलेनि फोरमायनाय बायदिब्ला बिनि न'आवहाय गंसे हाथियार दङ होननानै मिथिनो मोननायाव बेखौ लायनो थांनायावहायनो जादों बे जाथाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिनि न'निफ्राय 7.65 mm गंसे पिस्तल मोननो हादों आरो गोग्गो गुलि गोबां मोननाय जादों आरो जाथायाव थानाय गोजा गस्लाखौहाय बोखांनो हानाय जादों। बे मुवाखौ लायनानै फैनायनि उनावनो गारिनिफ्राय बाज्रुमनायावनो बियो थैनो गोनां जादों एक्सिडेन्ट जानानै होननानै दले बिथाङा फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। आरो रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।